खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय जों दिनै माने दा एक्सपो नायनो थांनो नागिरदों आरो बेयाव एक्सपो जादों बेयाव थांनो नागिरदों थुदि बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थांबाय थानोसै जों दा एक्सपो नै सफैबाय आरो ना हाबलांनोसै दा हाब्बाय आरो ना नै लामा खाथियावनो गिदिरानो जादों आरो ना ओरैजाय मोनसे बुरो नायनोसै मा दं दंफांनि आरो जा मोजां दंखायो माथो नैबो बरियाथार माथो मोजांथार नुदों ना कौन सा लकड़ी से बनाया है? शीशु काठ से बना हुआ है। शीशु मेट एरियाव फानदों बिसोरनिसो ₹20 दंखाजोबो बैयो टाब नामा फिसा फिसाया এই টাববিলাক কেনেকা সৰু কেইটা ওপৰ ফুল ৰখাটো মাটিৰ বনোৱা না চীনা মাটি मोजांथार नुदोंना नै अन्थावथावनो मोजांथार नुदों मा जाखो दय खिन्थु ओरैजे
मा लाखो हा जेबो लायाखै ए बारा नायबा दा माखौबासो मोनलांगोन नोंसोरो मोजांखौ नायखा जेखौ पसन्द नुदों बेखौ लाखादो नङाबा उनाव आरो जादुनि बायदि आमुखौ दिहुननानै आमुखौ दिहुनगोन गाज्रिखौसो दा मोनलांगोन र' मोननैखौबो लादोलै होनबालाय नों लाला राइट साइडनिखौनो ला बेखौ लाला नै बेखौ एसे गुफुरखौनो ला सास ये भी आएगा ये मोजां रायलायलै जे नै जोंहा नायबाय दं आरो साथामबो मोनसे मोनसे लागोन दै समखानायखाय मोनसे दे खोन्थालाय अबेदिखौ लागोन आंथ' वाइट थानायखौसो लागोन बिराद मोजां दं खिन्थु बिराद दाम होनथारदों बियो दाम होनथारदों नोङो दाम होनथारदों दामखौ बुरजाथार होनदों बियो ini pink color ना मोजां नुदों गांसे लांफैदो गांसे बिराद मोजां दं आरो ना दंनायालाय तुलाय माखौ लाखो देखायलाय माखौ लाखो गांसे गांनै लाना थांगोन नामा ओमफ्राय गोलावद्रायलै गोलावथ' जानाय नङा गावबाना गावबाना थ' ओइ जासिम मोजां दङ मैया गाखोनाय बेयावनो कलेज हिन्जावा सेमसोलै किमान दा स' केनेका सोंलाय मा नैरो दंमोन इ केरेलानिसो इस्लाम गोथावलै मा बुस्थु बेयो रसगोल्ला नङा नुहुरो आधा पवा সেইটো দিতে मा फिथाइ बियो आमलाइ नुहुरो आरो बागास मा जाखो होबायलै दौदो बरिया जलफाय
आरो मानसिफ्रा बुंनो सानाय सुनाय गोनां मानसिफोरा जोंहा आसारखौ 6टा जातनि लाबाय आरो आदा फुवानो बारा लायासै नैबेखौ गासिखौबो लाजोब्बाय नैबेखौ सब लाजोब्बाय কিমান হল 100 টাকা 350 গ্রাম 105 টাকা হয় 100 টাকা লো এক প্লেট লো प्लान कुछ क्या sudah sudah bajalah aja baju usaha dulu bra tes kalau tes nentang lah ya ada nentang ada masih lapor masih plate lalai mbak menjaga deh jalan ke mana menus munsi apa tuh ya जाबाय चाट पापड़ी मोनसे बिखौ सामस नङाबा Mana ambil? Alu? Alu tikka. Moजां ना? गोथाव. Ha? जोङो बर' ज' दिनैसो लोगो मोनबाय आरो ना माबा मोनसे माबा जाबासो प्रब्लेम जाबासो लोगो मोनबाय जोङो नङाबाथ' गैया बेरायखांबाय आरो दा न' फारसे थांफिननोसै बाय बाय आयौ जि बेरायबाय जोङो ज'नो दसे बिदिब्ला दिनै सासेया थांबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय